खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। सोनाब बंग हादोरसानि बर' थुनलाइ आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो सासे नेहाथारि बिद्युत बसुमताया मैया हरखाब बेलासिनि 4 रिंगासो समाव रुंसारि जायो। बिथाङा सासे लिरगिरि समाज सिबियारि सुबुंमोन। बिथाङा बर' थुनलाइनि फोथाराव गांथाम बिजाब लिरना फोसावलांदों आरो गुबुन गुबुन लाइसियाव बिथांनि लिरबिदांफोरा फोसावजालांदों। दिनै बिद्युत बसुमताया बिथांनि गोथै सह'खौ जोबथा बिदाय होनाय समाव मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि रमिला इस्लारिया नुजाथिनानै बिबार आर'नाइजों मान होनानै जोबथा बिदाय होयो। बे बुब्लियावनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जानानै लेङाइ आफादगिरि अख्रांगोरा नार्जारियाबो बिबार आर'नाइजों मान होनानै जोबथा बिदाय होयो। बिथांनि गोथै सह'खौ जोबथा बिदाय होनाय बुब्लियाव सोनाब बंगनि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर, सोनाब बंगनि गुबुन गुबुन गौथुम दोलोफोरनि बिबानगिरिफोरा नुजाथिनानै मान बावनानै जोबथा बिदाय होयो। बिद्युत बसुमताया बिथाङा हरखाब रुंसारि जालांनायाव बर' थुनलाइनि फोथाराव गोबां खहा जाबाय। बिथाङा सोनाब बंग रायजोनि सासे राफोद थुनलाइगिरिमोन आरो सासे राफोद लिरगिरिजों लोगोसे सासे समाज सिबियारिमोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।